हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा नैबे ससियेल मिडियायाव इउटुब बा फेसबुक पेज बेफोराव जोंहा गोबांथार नैबे भाइराल भिडिअखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बे भाइराल भिडिअआनो जाहैबाय जोंहा जन कार्जि नार्जारि एक्टर आरो जोंहा दाखालिसो गोबांथार जोंहा लं टं मडार्न जुगजों मोसानानै जोंहा भाइराल जाबाय थानाय बे आइजो जोंहा खनजिथा बर' ना मा होनो। दा जोंहा जन कार्जि आरो खनजिथा बर'जों सानैखौहाय जोंहा सासे मानसिया किस खालामनाय जोंहा भाइराल एडिट खालामनानै जोंहा ससियेल मिडियायाव गोसार होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आङो बे आंनि भिडिअनि गेजेरजों बुंनो साननाया बेनो, दा जोंहा जाय बे एडिट खालामनानै भाइराल ससियेल मिडियायाव हगारग्रा फेसबुक पेज बा इउटुबाव हगारग्रा बे बिथांमोनखौहाय जोंहा खनजिथा बर' आरो जोंहा जन कार्जि नार्जारि बे बिथांमोना गोख्रों राहा लानांगौ। दा आङो बे आंनि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायहरदों आरोखि ना। दा नैबे मा रोखोम एडिट खालामदों, नैबे एडिट ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय, नैबे भाइराल भिडिअखौ। दा नोंथांमोना नुनो मोनगोन। दायो नोंथांमोना बे एडिट खालामनाय भाइराल भिडिअ बे ससे क्लिप्स भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा बुंनो थाङोब्ला बिराद लासिं सिं बा मुगैथाव नुयो बेफोरबायदि जानला मानला मालायनि महर फेसखौहाय बेफोरबायदि एडिट खालामलाबायनाया बारा थिग नङा। दा बेनिखायनो जाय एडिट खालामग्रा बेखौ गोख्रों राहा लानांगौ जोंहा बे खनजिथा बर' आरो जोंहा जन कार्जि नार्जारि आदामोनहा। दा आं बेखौनो आंनि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायहरबाय। दा जोंहा दाखालिसो बुंनो थाङोब्ला जोंहा नैबे खनजिथा बर' नङा होमबा। दा जोंहा बेवहाय लं टं मडार्न जुग बेवहाय जोंहा मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन। दा बे मेथाइजोंहाय जोंहा गोबांथार बायदिसिना गावनि सोलेर देखायनाय बा दख'ना बोनानै फैखोनानै मोसानाय बेफोरबायदि जोंहा भाइराल मोसाबाय थानायनि थाखाय बा गोसारबाय थानायनि थाखाय दाख्लैसो जोंहा रायजो राजाफ्रा माखासे आरो जोंहा इउनेट एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा बेखौहाय हमनानै गोख्रों राहा लानायजों लोगोसे आरो एसेब्लाबो साजा होनाय जादों। दा जोंहा बेफोरबायदि गावनि आखुनि थाखायनो बा गावनि भाइरेलनि थाखायनो दिनैहाय बेफोरबायदि मिटिं खालामजाखानाय जोंहा खनजिथा बर'खौ दिनै मानोबाव आरोबाव फिन बेफोरबायदि एडिट भाइरेल खालामलाबायबावो ससियेल मिडियायावहाय मुगैथाव नुयो बिदिबा। दा दिनैहाय गावहा गावनि आखलनि थाखाय दिनैहाय गावहा गावनि निमाहाबो बिखाबाय रायजो राजानि गेजेरावहाय। दा दिनैहाय आरोबाव फिन बेफोरखौहाय दिनैहाय अबे गोसोजों सहायनो हागोन जोंहा बे खनजिथा बर'आ आरो जोंहा आदा जन कार्जि नार्जारिया दिनैहाय गोबांथार लं टं मडार्न जुग मिउजिक भिडिअजों गाज्रि आखुनि मोसानाय बेफोरखौहाय दिनैहाय बे आदानि बुंनाय जोंहा दिनै माखासे जोंहा मोजां प्रसेसआव फैदों। जोंहा बे आदा जन कार्जि दाखालि बुंनानै होनायाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंना होदोंमोन। दा दिनैहाय लं टं मडार्न जुगजोंहाय मोसानाय आइजोफ्रा दिनैहाय खनजिथा बर' हमजानाय लोगो लोगो बा साजा होजानाय लोगो लोगो दिनै बयबो आइजोफ्रा गोरोन्थिखौ सिमान जानांजोबदों आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि मावला होननांजोबदों आरोखि ना। दा दिनैहाय बेफोरबायदि सासे मोजां मानसिखौहाय दिनै जानला मोनला एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाया बारा थिग नङा। बेनिखायनो जोंहा आदा जन कार्जिया गोख्रों राहा लानांगौ बे एडिट खालामनाय मानसिखौहाय। दा आंनि दिनैनि भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय लोगोफोर।